लोगोफोर नै आं दा इ रिक्सायाव गाखोदों बेनिफ्राय नै सासे आगै बिनानाव ओरै नाहरलाय मा नाम नोंनि आगै जनालि बेनिफ्राय नोंना गथ' गथायफोर दंना गैया मानो नों सालायनो गोनां जाखो बिदि हा जोम जेबो गैया बेनिफ्राय हौवाया कम्पानियाव थायो बेनिफ्राय आच्छा आच्छा न'खर सालायनो थाखाय बेटारि गारि लोगोफोर नै बिथाङा माने हा हु जेबो गैया बेनिफ्राय फिसायाबो माबायाव थायो कम्पानियाव बेनिफ्राय नै बिनानावा गारि सालायदों बिनि गारियाव आं गाखोबोदों दै सनाफोर माबायाव आं हाथायाव फैदों दे खनसे मोखांखौ दिन्थिहरबावदो आगै हाय बिराद मोजां खामानि मावबाय बिनानावा माने हिनजाव होननानै जे मोनसेबो खामानिखौ मावनो हाया बे नङा लोगोफोर हौवाजों समान समान हिनजावफ्राबो खामानि मावनांगौ गाज्रि खामानियावल' थांनाङा बेफोर खामानिया बिराद मोजां आं बेफोरखौ बेबायदि खामानि मावग्राखौ आं सेलुट होयो